everyone, welcome back to my Major Burger YouTube channel. Ang channel nोंथांमोन गासिखौबो बरायलायबाय ओमफ्राय आङो दा दंफैयो दुब्रियाव मानि थाखाय फैदों नोंथांमोना अलरेडि दसे उनावनो मोनथिगोन फार्स्ट अफ अल आं थेंक इउ होनो सानो आङो दा राभा एलबाम शुटिंआव दंफैयो फर्स्ट टाइम आं राभा एलबामाव आं मेकआप खालामनो चान्स मोनदों चान्स मिन्स चान्सखौनो होनांसिगोन जेनेबा जिखुनु जाया मानो नोंथांमोननि सापर्टजोंसो आं मोनदों जानो हागौ स' नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअसखौ माबायदि जालाङो स' लेट्स गो विथ मी ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय माने ओंखारखाबायानो माबायाव थांनोसै आरो दा लकेसनाबो माने गोजानाव नङा एसे खाथियावनो जों मिसनावनो बे जोंनिफ्रायथ' गोजान जायो बे आदामोननि खाथियावनो आरो जोंनि थाखाय बेनो बहुत मोजां फाइनालि दा सफैलायबाय जोङो नै शुटिंखौ रेडि खालामनो जाबाय खिन्थु आंथ' जेबो बुंनो रोंखाया मोनसेबो बुजिखाया आङो नै गासिबो रेडि जाबाय गासिबो रेडि जेबो रोङा काउन्टारलाय खोमा लाबो आं जेबो रोंखाया दासो एसेसो बुजिहांबाय आं दा ओंखाम जानो थांनोसै शुटिंखौथ' लाबाय थादों जेनेबा ओमफ्राय आंहाथ' गैखाया दिनै बबाखासो ओमफ्राय शुटिं लाबाय थादोंना जों लाखांबाय थानानै दा एकथा जाबाय नालाय जों ओंखामबो उखैबाय मानसि नालाय बयबो उखैयो स' ओंखाम जानो थांगासिनो जोङो बिराद मोजां जों मा जायगायाव ओंखाम जाहैगोन दा बुंनो थांला दा आङो 6 बाजि दिन्थिनोसै गासिबो उन्दुनो ओंखारजोब्बायनो गासिबो जिखुनु थांबाय थानायथ' मा बुस्थु बे आफ्टर डिनार दा जों गोदान शुट लानो नागिरबाय जों ओंखाम जाखांबाय दा गोदान शुट जानो नागिरबाय ओमफ्राय गोदान शुट जानो नागिरनायलाय ड्रेसआबो चेन्ज जाबाय नै ड्रेसआबो चेन्ज जाबाय गासिनाबो yes yeah itu Latif itu Gunda Gunda Latif गासिबो ड्रेस चेन्ज जाजोब्बाय दा गोदान लाफिननो नागिरबाय आरोना स' नै सान्दुंआ डेन्जारलै अबे न्यू गार्डन है यहाँ पर नोंखौ सिनायाखै नोंखौ सिनायमाराखै रिफ्लेक्ट जानाङो हेलो बोलो हाय बोलो हाय व्हाट इज योर नेम जॉर्ज एंड योर की करो ये शुट लागासिनो नै आंथ' जेबो रोंखाया नालाय ओंखायनो जिखुनु जा गस्पेलसोथ' बिराद मोजां मोनदों आं बेयाव फैनानै दा नायबाय था नोंथांमोना ना मा होनबावनो आङो नै बेयाव दंफैयो गसेन बेप्टिस्ट चार्च देबिटला जागोन नै लास्ट शुट लानायखिनिखौ माने आं मेकआपआव एसेबां माने बेस्थ' जानानै आंबो एसेबां माने शुटखौ दिन्थिनो हायाखै नोंथांमोननो स' इफ इउ डन्ट माइन्ड नोंथांमोना गाज्रि मोननाङा नोंथांमोना बुजिखादों दा नोंथांमोना नायबाय था बेयो लास्ट शुट जासिगोन आरोना दिनैनि थाखाय बेनो आरो लास्ट शुट ओमफ्राय स' नोंथांमोना माबायदि खालामबावो नायलांबावदो नै दा लागासिनो बोरैमोनलाय बे गाना आं बावलायलांबाय
जागासिनो नै जिखुनु जा नोंथांमोनाथ' नुबायानो थादों ओमफ्राय नोंथांमोनखौ आं बहुत मोजां मोनदों आं दाखालिथ' नङा जास्ट एसे सिगाङाव बे भिडिअनि मोनसे सिगाङाव आबु गेम्सनि भिडिअ होदोंमोन नोंथांमोना आंखौ बहुत मोजां सापर्ट खालामदों आं बिराद गोजोननाय मोनदों स' नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामोबा आंबो भिडिअ बानायनो इन्ट्रेस्ट मोनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामाबा बरिं मोनो एसे दा नोंथांमोना सापर्ट खालामनायखौ आं बहुत गोजोननाय मोनदों ओमफ्राय आं दा बांसिन एक्साइटेड जाबाय आरोना स' नोंथांमोननि गेजेराव आं गोदान बिदिनो आंनियाव स्पेसियेलि शुटिं मेकिंस मोनगोन आरोना स' नोंथांमोना सोरबा आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाखा लोगोफोर जोंनि शुटिंआ दा फाइनालि जोब्बाय पिकआप जाबाय ओमफ्राय बिदिनो जोंनि खामानिखौ मोजां जागोन सानबाय सबको बाय बोलो बाय बाय क्या बोलना चाहिए राबा से बोलो क्या बोलना चाहिए राबा से बोलो राबा लोगों से क्या बोलूँगा हाँ और बाय बाय लोगोफोर गासैखौबो नै पिकआप गासिबो जाजोब्बाय दा जों ओमफ्राय नै दा जोङो नाइट शुट लानो थाखाय एसे सेटिंस खालामगासिनो माने अनफोरखौ एसे सुफुंगासिनो दा नाइट शुट मोनसे दंबावो आरोना दा बेखौ नोंथांमोना नायबावदो